এই অনেক জায়গায় ফাইন কেমন মুক্ত পরীক্ষা 정말 나하고 그만하면은 어제 버럭하니 사실은 너를 힘부라 근데 তিনি দেবদেশনা দলে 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 ভাবে দে তিনি দেবদেশনা দলে দলে ভাবে দে শুনো রাশিকে কাতম কেন কই নাই তোমরা আপনি মাদিয়া কত চলি না কত চলি কা কত চলি কা কই নাই তোমরা আবু মানিয়া মানিয়া বুবাদরা লংলে বুবাদরা লংলে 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 তিনি এদিকে আমাদের নবপদে কই নাই তোমরা আবু মানিয়া Tini ke kami kami dia mau dia sundulannya nangkap kisah sabar. Hambai जों थांनाय 16 तारिखनि सिमि चिनि चिकनसरा भिलेज कमिटियाव जाता बीएसएफ कैम्प खालामनायमोननि आबनो प्रतिबाद खालायो ते बिश्वमन्दिर नगर पंचायत जे प्रस्तावित जागायाव चिनि एडिसिनि हानो खबो जे खालामनायमोननि आबनो प्रतिबाद खालामनायाव थांनाय 16 तारिखनि सिमि जों अर गणदना आथुक लाखिया आथुक लायमानि बिसिङाव दिनै 6 दिननि माथाय जों बिसिनि सिपाइजला डिएमनि थानि कायसा मेमोरेन्डाम जाफानाय तामनि हमले आं आखौबो साजाक चिनि आन्दोलननि रूपरेखा आसुगु सिमि दन्ना सिमि खालाय दंला खनैनाय जों रूपरेखा सोलायजागै थांनाय तबे जों दिनै अर दन्ना तिसाइरफनो अ जागा बीएसएफ कैम्प मा खालायानि बागैनाय जों तेबो आन्दोलन खालायनाय तेबो क्राक आन्दोलन खालायनाय हायबनो दिनै दन्ना जे पाइमाननि नतैनाय कायसा डेपुटेसन दैनाय जे सिदिन डेमनस्ट्रेशन आसंगने आबनो कायसा चबा जों दिनै मोनथागै रोगानाय आबन परे जों 2-3 दिन परे तायसा बमा हाय चबा खालायमान आबनो परिस्थिति नावनाय तेबो क्राके चबा खालायनाय जों असिनि प्रस्तावित नगर पंचायत चिनि एडिसिना हानो रिया ते आजागा बीएसएफ हेडक्वार्टर बो खालायनाय रिया आबनो तैनायनो दिनै डेपुटेसन दमै परे तायसा जों आन्दोलन चेंफिना जों तैनि बिश्राम गन्जर सिन्डिकेट हायकाबा मोटर स्टैंड सिमिक डीएम ऑफिस द्वारा हिमबट खालाय थांनाय डेपुटेसन दैनाय फाइमानजाखा अर चिनि अरनि लोकल एमएलए बरम गोनां खातुं देबरमा दंग चिनि गानानिनो 17 गोलाघाटनि एमएलए बरम गोनां मानव देबरमा तबो दंग चिनि अर बुरै बदलनि इंगिनाय चिनि बुखुकजोग सिन्धुकना जमातिया जुनालनि जॉइंट चेयरमैन बरम गोनां सुदेव तेसरलाम ब्लक प्रेसिडेंट बुद्ध संघ ते वाइटेफनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट बाबलु ते आमतली गोलाघाटनि प्रेसिडेंट राधाचरण संघ जतनो दङ दिनै पालखे थांगोनाय जों ताबुग्रोनाय ताबु किसान बिजों फायसकनाय सिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हायकेबा एमएलए बरम गोनां बिश्वजित कलयब फाय दं।